खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTCआव साख्रि होनाय होयिखौ लानानै प्रमद बर'नि गेदेर बिबुंथि। बिथाङा फोरमायथिदों दि BTCआव जाखिनि साख्रि होनो गोनां दंमोन जों बेफोरनि प्रसेसखौ कमप्लिट खालामनानै फैदोंमोन बेखौ दासिमबो बिसोर खालामनो हायाखै। जों गासै 1200 फोरोंगिरिफोरनि इन्टारभिउखौ कमप्लिट खालामदोंमोन मानोना जोंनो फोरोंगिरि नांगौ आरो जोंनि सोरखारनि समाव गासै 6,000-7,000 सुबुंफोरनो साख्रि होदोंमोन नाथाय आद्रा थानायखौ बिथांमोना दासिमबो होनो हायाखै आरो आं खोनानो मोन्दों बिथांमोना साख्रि होनायनि मुङाव रां जानायनि सोलो खालामदों। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि समाव जेसेबां साख्रि होदोंमोन बेखौ इनकुइरिं खालामगोन होननानै बुंदों। जुदि बिथाङा बेफोर होखानाय साख्रिनि सायाव नायबिजिरनो सानदोंब्ला थांनाय 2005 मायथाइयाव साख्रि थिसनथाइनि सायावबो नायबिजिर जुदि बिथाङा गोहो दङब्ला। जों जा साख्रि होदों बेयाव जेबो गोनो गोथो गैया नाथाय बिथांमोना बिसोरनो दायो बेथनखौ होनो हायाखै आरो बिथांमोननि आखायाव दायो रां गैया। बिथांमोना जों गारबोनाय रांजोंसो सोरखारखौ सोलिबाय थादों। बिथांमोना दायो जायफोर सेंग्रा सिख्लाफोरा गोरिब नखरनि इन्टारभिउ होनानै साख्रि मोन्दों बिसोरनिफ्राय रां जानो थाखाय सोलो खालामबाय थादों होननानै गोख्रों रावजों बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। जायफोर फरायसाफ्रा देग्लायनि मेट्रिक आनजादाव फेल जादोंमोन बिसोरनि थाखाय आसाम सोरखारनि मोनसे गेदेर फोसावनाय बादिब्ला मेट्रिक आनजादाव फेल जानाय फरायसाफ्रा नेमखान्थि बादियै थाखो खथायाव थायाबालानो होनो हानाय नङा मेट्रिक आनजादखौ। फेल जानाय फरायसाफ्रा फैगौ आगस्त दाननि गेजेरावनो मुं थिसननो नांगोन आरो फरायसालियाव नुजाथिथारनांगोन नङाब्ला मेट्रिक आनजादखौ होनो मोननाय नङा। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड एबा सुंद'यै ASSB बे गेदेर खौरांखौ फोसावनानै होदों। क'क्राझारनि जोबथेसालियाव सासे कैदिनि जिउ खहा। जोबथेसालियाव जिउ गोमानाय सुबुंखौ रबिन्द्र चन्द्र नाग होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि बे रबिन्द्र चन्द्र नागआ गावखौनो सासे गुबै डक्टर होनना सिनायथि होनानै फाहामगिरिनि नंखाय डिग्रि लानानै फाहामथाय होबोनायनि अजदाव पुलिसजों एरेस्ट खालामजादोंमोन। खमैबो नंखाय डिग्रि लानानै 40 बोसोर सुबुंफोरखौ फाहामथाय होबोदोंमोन नंखाय डक्टर रबिन्द्र चन्द्र नागआ। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा जोबथेसालियाव हरखाब हार्ट एटेक जानानै रुंसारि जादों। धेकियाजुलियाव सोमजिदों सासे बर' सुबुंनिफ्राय साननि समावनो सिखाव खावनाय जाथाय। खावजानाय सुबुङा मिथिहोनाय बादिब्ला धेकियाजुलि पान्जाब नेसनेल बेंकनिफ्राय 1,80,000 रांखौ बख'दोंमोन आरो रांखौ बख'खांनानै गावनि स्कुटि गारिनि डेकि सिङाव दोननानै साखाथियावनो थानाय गंसे हार्डवेर गलायाव फिसा फिनला मुवा बेसाद बायनो थाखाय हाबहैथ'नाय समावनो 10-15 मिनिटनि गेजेरावनो बे रांखौ स्कुटिनि डेकिनिफ्राय बख'नानै लानानै खारदों। जाय सुबुङा बे रांखौ खावदों बिनि खावनाया साखाथिनि गलायाव थानाय CCTV फुटेजआव रोखायै सेबखांजादों नाथाय बे सुबुंखौ सिनायथिनो हानाय जायाखै होननानै मिथिहोदों। सोरबाफोर जायगानिनो सुबुङा बे सावगारियाव सेबखांजानाय सिखावखौ सिनायोब्ला गावनि जानबुं नम्बर 7896102560 बे जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो थाखाय खावलायहरदों रां खावजानाय अनन्त दैमारिया। CGPDनि SOG आरो लतासेल पुलिसनि हान्जाया गुवाहाटी नोगोरमानि खारखुलियाव सेबनानै गोबां बिबांनि सनाफोरखौ हमनो हादों। खमैबो 54 कौटि रां बेसेननि 37.64 केजि बिस्कुट महर सनाफोरखौ हमनो हादों। बे सेबनाय समाव 13 ग्राम रुफाबो मोननो हादों लोगोसे गंब्रै मबाइल फन, नोगोद 3,755 रां आरो सनाखौ सोनानै लाग्रा बेगखौबो मोननो हादों। बे बिथिङाव गुवाहाटी नोगोरमानि गान्धी बस्तियाव थाफैथ'नाय महाराष्ट्रनि सांलिनि अक्षय बानसत मुंनि सासे सुबुंखौबो पुलिसआ एरेस्ट खालामदों। চিৰাং জিলা হিসাবে আমাৰ PWD ডিভিজন রোডস আৰু বিল্ডিং আৰু আমাৰ ফাইনেন্স কমিশন ইয়াৰে ৰিভিউ মিটিং কৰিছোঁ আমি 24-25, 25-26 যিখিনি PWD বিল্ডিং ডিভিজন বা রোডস ডিভিজনৰ যিখিনি কাম ষ্টেট গভৰ্ণমেণ্ট বা গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াৰ যিখিনি প্ৰজেক্টবোৰ আছে সেইবিলাকৰ ওপৰত আমি ৰিভিউ কৰিছোঁ। তো প্ৰগ্ৰেছ যেনেকুৱা হ'ব লাগিছিল এনেকুৱা হোৱা নাই যেনক আমি আজি ৰিভিউ কৰিছোঁ দেখিছোঁ যে হোৱা ৰাস্তাত আছে আৰু 15 ফাইনেন্স কমিশ্যনৰ 24-25, 25-26 যিখিনি ঠাইত আন ঠাইত সেইবিলাক স্কিমবোৰ আমি ৰিভিউ কৰিছোঁ। তো মুঠতে আৰম্ভ হৈছে কিছুমান ভাল প্ৰগ্ৰেছ কিছুমান আৰু চাব লগা আছে সেইখিনি আজি আমি ৰিভিউ কৰি পেলাই গম পালোঁ। মুঠতে যিমান পাৰে এইবিলাক আগৰ চৰকাৰৰ দিনৰ প্ৰজেক্ট এইবিলাক সেইটো আমি সোনকালে শেষ কৰিবৰ কাৰণে আমি ইঞ্জিনিয়াৰসকলক যিসকলে দায়িত্ব লৈ আছে ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপে বা ডিভিজন হিচাপে সিহঁতক আমি আলোচনা কৰিছোঁ যে আপোনালোকে সেইটো সোনকালে এইবিলাক প্ৰজেক্টটো সোনকালে শেষ কৰিবৰ কাৰণে ব্যৱস্থা লওক বা যিসকলে এইবিলাক কাম কৰিবৰ কাৰণে দায়িত্ব লৈছে বা কণ্ট্ৰেক্টৰ
ইহঁতক অতি সোনকালে কামটো শেষ কৰিবৰ কাৰণে নিৰ্দেশ দিয়ক এনেকুৱা আমি ছাজেষ্ট কৰিছোঁ